नाय हाग्रामा महिलारिया सासे आन्दलनखारि आरो बियो सासे बर'नि सासे दैदेनगिरि बेखौ बयबो मिथियो आरो बेहा जातिनि सेन्टिमेन्ट गैया नङा दङ। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा हयथ' मिडियानि सिगाङाव बा रादाब बिजोंनि गेजेरजों किसुमान पलिटिकेल खोथाखौ बुंनो हायो, किसुमान पलिटिकेल खोथाफोरखौ बुंनो हागौ, मानोना मिडियानि गेजेराव गासै खोथाफोरा बुंजोबजाया। दिनै BTR आव सोनाय नङा हाग्रामा महिलारिया गादियाव फैब्ला होननाय बे खोथाया मिसा। बेखौ रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे रायजोफोरा बेयाव गोरोन्थि बुजिनो नाङा। बिथाङा खोथा होदों, हानायमानि बिथाङा माने बेखौ गोरबोआव लानानै मावगोन। मानो होनबा जोंनि सिमाङानो गुबुनखामोन, नङा होमबा? जोंनि सिमाङा दा बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा नाजागोन। बेयाव खुनु BTR आव सोनाय नङा बा BTC आव सोनाय नङा बे खोथाया नङा, बियो मिसा। बे गुबुन माने राजखान्थि हान्जाफोरनि बांसावनाय रावसो। जुदियाव बिथाङा बुंदों बे खोथाखौ, खोथाया बेसो माने BTR आव माने दा जिहेतु BTR आ संबिधानिक जेबो मर्यादा मोनाखै, मानो होनबा BTC आवनो बे इनक्लुसन आरो एक्सक्लुसना दंखायो। दा जिखिनि गामि हाबदों बियो हाबदोंब्लाबो BTC नि माबायावसो हाबदों, माने BTC आवनो बे माबाया दंखायो, बे प्रभिजना दंखायो गामि सोनाया। दा बे खोथाखौसो माने बिथाङा बुंदों। मानो होनबा दाबो BTR जुदि जानो थाङोब्ला जोंहा बेयाव माने हमस्टे जानांगौमोन आलादा, दिनै बेबो जायाखै। दा बेफोरबायदि गोबां खोथा दङ, ओंखायनो माने बिथां सारा बेखौ माने गुसुङै बुंदों जे माने बै खोथाखौ बुंदों आरो, खिन्थु सोगोन। मानो होनबा दा जिमानखिनि दिनैनि बे सारिदुवार आरो राङापारा हालामखौ लानानै जोङो BTR राजखान्थि हिसाबै रादाब बिजोंनि गेजेरजों फोरमायनो साननाया बेनो। गिबि गिबियावनो आङो जोंनि BTR राजखान्थि हान्जानि आफादगिरि थामहिनबा दानि BTC नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांखौ आङो गिबि गिबियावनो खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ बावहरो, जोंनि बे राङापारा आरो सारिदुवार हालामनि जानानै। मानोना थांनाय 22 खालाराव जि BTC बिसायख'थि दंमोन, बेयावबो जों गासैबो होनो मोनाखैब्लाबो जोंनि बेसेन गोसा भटखौ थांनाय 22 खालाराव, सेप्तेम्बरनि 22 खालाराव बेयाव माखासे गामिफोर हाबनाय रायजो राजाफोरा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनो मोनदों। आरो बेबायदिनो जोङो जिबायदि आसा खालामदोंमोन, एक्सपेक्ट खालामदोंमोन, बेबायदिनो जोंनि हानजानि बिजाथि मानगोनां मुस्रि त्रिदिप दैमारि बिथाङा देरहाबाय। आरो देरहानायजों लोगोसे बेबायदिनो जोंनि हानजानि गाहाय एबा मानगोनां चिफ महिलारि सारा बिथांनो हाउसआव BTCLA नि स्पिकार हिसाबै थिसनबाय। बिनि गेजेराव जोङो बिथांनिसिम आरोबाव जों जोबोद रंजानाय मोनदों आरो हामबाय होनदों बिथांखौ, जिहेतु बिथांनो जोंनि बे बिजाथि बिथांनो स्पिकार होनायनि थाखाय। दा बेयाव जोंहा गोदानै हाबनाय गामिफोराव जिहेतु गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो गामि सोसननायनि खोथा दं, बेबो जागोन। बिनि सिगांनो जिहेतु इलेक्सना जोब्बाय, रिजाल्ट जाबाय, समायखिरा लानायाबो जोब्बाय, दानिया जिहेतु जोंनि बे ओनसोलाव रायजोनि खामानि मावनो किसुमान हाबाफारि दं। दा बेफोरखौ माब्रै बबे एंगेलजों मावनाया मोजां बा मा स्ट्रेटेजिजों मावोब्ला रायजोनि खामानिया जाफुंगोन, बेखौ नोजोर लाखिनानै दाखालि नैबे बोहैथि दाननि अक्ट'बरनि 1 थारिखआव राङापारायाव मोनसे जोंनि बे मोनबा पलिं स्टेसनखौ लानानै मोनसे प्राइमारि कमिटि दानाय जायो। बे प्राइमारि कमिटि दाफुंनायाव मानगोनां जोंनिनो बिजाथि MCLA स्पिकार मुस्रि त्रिदिप दैमारि सार बिथाङा गावनो फैबाय। बिथांनि आइ उइटनेसआव जोङो दाखालि दानानै होबाय आरो जिहेतु बेयाव आंखौनो नायनो हिसाबै एबा इनचार्ज हिसाबै आंखौ दोनदोंमोन, जिहेतु आं गावनो सिगां सटिया कमिटि थानाय समाव आङो BPF नि नेहाथारि आरो बेबायदिनो आं मैखोमै बाहागो लादोंमोन। दा बे हिसाबै हाइकामान्डआ आंखौ बेबायदि आंखौ नायनो बिथोन हरबाय। बिनि गेजेरावनो आरो आं साबायखर होबावनांगोन जोंनिनो मानगोनां आसामनि बारग' मन्त्रि मुस्रि बिहन दैमारि सार, बिथाङाबो आंखौ बेबायदिनो बेजोंहाय नायनो थाखाय आंखौ बिथोन हरदों। आं
बिथांखौबो आं हामबाय होनदों आरो बिथांनो आं दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांनोबो आङो डेपुटि चिफ मासिखौ मोननायनि थाखाय आङो बिथांनोबो आङो गासैनिबो जानानै जोंनि बे राङापारा सारिद्वार हालामनि जानानै आं बिथांनो कंग्रेचुलेसनखौ हरो। दा बेनो प्राइमारि कमिटि जोंहा जाबाय। दिनै जोङो बेखौ लानानैनो एगजिकिउटिभ मिटिं जोङो लिंदोंमोन। बेयाव जोङो मोजाङैनो सावरायलायनाय जाबाय। सोरबा जोङो बुजिनाय आद्रा थानायफोरखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों जोङो क्लियार खालामलायबाय। आसा खालामदों जाय बिथांमोना बे प्राइमारि कमिटियाव आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबान मोनबाय बिथांमोना जाहाथे हारि धोरोम जाति सायख'आलासिनो ओनसोलनि हाबाफोरखौ जौगानाय हाबाफोरखौ मावफुंगोन होननानै आङो आसा खालामदों। बिसिडिसि जानांगौमोन नाथाय जोंनिया जिहेथु दा गोदानैसो थिसनजादों। बिटिसि आव अलरेडि आं मोनथिनायाव बिसिडिसि हिसाबै टाउन कमिटिखौ गारनानै 420 मासि दंखायो। दा बेनिनो जोंनिया जिहेतु गोदान बे गोदान एरियायाव दा बर्थमान आं मोनथिनायाव खुनु बिसिडिसिनि माबा मा होनो दानायनि खुनु माबा गैथ'वा सरकारि बाबै। दा हयथ' बियो जागोन बेखौ निस्सय जोंनि सरकारा बेखौ सानगासिनो दङ बावैनो जागोन। जिहेतु दायो बेखायनो बिनि सिगां रायजोनि खामानि मावनो थाखाय जिहेतु बेयाव इलेक्सन गेलेबाय माखासे गामि हाबजेनबाय बेफोर ओनसोलफोरखौ मावनो थाखायनो दा हाइकामान्डआ बे प्राइमारि कमिटिखौ दानो होदों आरो नै साननैसोनि उनाव ढेकियाजुलि साइडजोंबो दागोन। जोंनि बे मोनथाम हमस्टेयाव आं मोनथिनायाव जोंनि बे मानगोनां स्पिकार सुजित दैमारि सारनि हमस्टेयाव माने गिबि दानाय जाजेनबाय आरो। गोदान बिबान मोनगिरिफोरनिसिमथ' आं बेखौनो खावलायगोन माने जाहाथे गासैनिबो जानानै रायजोनि जानानै जाहाथे मावो आरो हाइकामान्डनि बोसोन बादि जाहाथे खामानिफोरखौ मावो। रावबो गावबा गाव बेक्तिगत सार्थखौ लानानै खामानि मावनो नाङा। हाइकामान्डनि बोसोन बादि आरो जि सरकारनि आसनि फैगोन बेफोरखौ जाहाथे कमिटियाव जेसेबां सोद्रोमाफोर दं बिथांमोनजों सावरायलायनानै जाहाथे खामानिखौ मावगोन होननानै आं मिजिं खालामो। बेबायदिनो फैबाय थानाय 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम एसेम्ब्लियाव गोबां बेबायदिनो सोंलु सिखांबाय थादों। बुंलायसोदों मानसिफोरा आरो निस्सय बुंखागोन स्वाभाबिक। किन्तु दासिमबो जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय हाइकामान्डनिफ्राय बेबायदि माने बिजाथि होगोन होननानै थोंजोङै दाबो बुंहराखै। थेवबो जोङो राजखान्थि हान्जा हिसाबै जेरैबायदि जोङो सांग्रां जानांगौ बेबायदिखौ जोङो जागासिनो दङ। निस्सय हाइकामान्डआ जुदि बेयाव बिजाथि होयोब्ला जोङो कर्मि हिसाबै वार्कार्स हिसाबै जोङो निस्सय जोङो मोजाङैनो बाहागो लागोन आरो। गोबां गामिफ्रानो बिटिसिआव सोसनजाबावनांगौ दङ बिनि सायाव नोंथांमोना गोरलै माबाफोर मोनथिगोन? नंगौ माने बिटिसिआव दिनै बिटिआर सुक्तिनि स्पिरिटआव माखासे गामि बारग' जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा माखासे गामिफोर सोसनलांबाय। बेयो सोसनलांदोंब्लाबो जों मोजां मोनदों सोसननायखौ। जों मोजां मोनाखै होनना बुंनो हाया। जोङो सनितपुर बाखि हिसाबै जोङो मोजां मोनदों। नाथाय बियो दासिमबो संबिधानिक मर्यादा मोनाखै। ओंखायनो जों खावलायगोन जिहेतु दा बिपिएफनि सरकार फैबाय जोंनि सरकारा निस्सय बेखौ मावफुंगोन। बियो संबिधानिक मर्यादा मोननांगोन होमब्लासो माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो हागोन। आरो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि सारा बेखौनो बुंदों जे थालांनाय गामिफोरखौ जेसे हायो मावगोन। दा ओंखायनो जों आसाबादि माने खुब समनि गेजेराव बियो बिसायख'थिनि सिगां बा उनाव बे गामि सोनाया जागोन आरो। थांनाय साननैसो सिगाङावहाय अदालगुरियाव मोनसे हाग्रामा महिलारि सारा बिटिआर रिकर्डखौ प्रमद बर'आसो मावगोन बिटिसिखौ आं मावगोन बेफोरबायदि आरोना। बेबायदि हिसाबै गोबां बिटिसिआव सोसनजानो गोनां गामिनि रायजो राजाफोर ओनसोलनि रायजो राजाफोरा माने गिख्रंनाय मोनदों जे अब्ला हाग्रामा महिलारिया माखासे आद्रा थानाय गामिफोरखौ बिटिसिआव सोनाय नङा नामा
बेबायदि मोनसे रायजो राजाफोरनि गोसोआव साननायखौ सोमजिदों बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? नाय हाग्रामा महिलारिया सासे आन्दलनकारि आरो बियो सासे बर'नि सासे दैदेनगिरि बेखौ बयबो मिथियो आरो बेहा जातिनि सेन्टिमेन्ट गैया नङा दङ। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा हयथ' मिडियानि सिगाङाव बा रादाब बिजोंनि गेजेरजों किसुमान पलिटिकेल खोथाखौ बुंनो हायो, किसुमान पलिटिकेल खोथाफोरखौ बुंनो हागौ, मानोना मिडियानि गेजेराव गासै खोथाफ्रा बुंजोबजाया। दिनै BTR आव सोनाय नङा हाग्रामा महिलारिया गादियाव फैब्ला होननाय बे खोथाया मिसा। बेखौ रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे रायजोफोरा बेयाव गोरोन्थि बुजिनो नाङा। बिथाङा खोथा होदों, हानायमानि बिथाङा माने बेखौ गोरबोआव लानानै मावगोन। मानो होनबा जोंनि सिमाङानो गुबुनखामोन, नङा होमबा? जोंनि सिमाङा दा बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा नाजागोन। बेयाव खुनु BTR आव सोनाय नङा बा BTC आव सोनाय नङा बे खोथाया नङा, बियो मिसा। बे गुबुन माने राजखान्थि हान्जाफोरनि बांसावनाय रावसो। जुदियाव बिथाङा बुंदों बे खोथाखौ, खोथाया बेसो माने BTR आव माने दा जिहेतु BTR आ संबिधानिक जेबो मर्यादा मोनाखै। मानो होनबा BTC आवनो बे इनक्लुसन आरो एक्सक्लुसना दंखायो। दा जिखिनि गामि हाबदों बियो हाबदोंब्लाबो BTC नि माबायावसो हाबदों, माने BTC आवनो बे माबाया दंखायो, बे प्रभिजना दंखायो गामि सोनाया। दा बे खोथाखौसो माने बिथाङा बुंदों। मानो होनबा दाबो BTR जुदि जानो थाङोब्ला जोंहा बेयाव माने हमस्टि जानांगौमोन आलादा, दिनै बेबो जायाखै। दा बेफोरबायदि गोबां खोथा दङ। ओंखायनो माने बिथां सारा बेखौ माने गुसुङै बुंदों जे माने बै खोथाखौ बुंदों आरो, खिन्थु सोगोन। मानो होनबा दा जिमानखिनि हाबदोंब्लाबो बियो BTR नि मुङाव हाबाखै आरो अफिसियेलि दासिमबो जेबो BTR होननानै जोङो लिरनो हाया। दा ओंखायनो बे खोथाखौसो सारा बुंदों। बेयाव रायजोफोरा जेबो साननो नाङा, जोंनि जेसेबां दा गोदान गामि हाबै बिथांमोना दानजासिगोन नामा, सोनाय नङा नामा, बेफोर भुलखौ बुजिनो नाङा। बियो माखासे राजखान्थिगिरिफोरनि गावसोरनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय बुंनाय रावसो। नाथाय हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो बेबायदि गामि सोयै खोथाखौ बुङाखै। बरंस बिथाङा थांनाय बिसायख'थिनि सिगां जेसेबां गोदानै हाबबाय गामि, बे गोदानै हाबनाय गामिफ्राव बिथाङा ओनसोलफोराव फार्स्ट माने खामानि मावगोन एबा फार्स्ट प्रायरिटि होगोन होननानैसो बुंदों बिथाङा। दा गतिके आं बे आयदायाव आङो रायजोफोरखौ माने भुल बुजियाव आङो जानायखौ आं लुबैयाखै। बे जोंनिफ्राय क्लियार आरो जोंनिफ्रायबो अलरेडि माने जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ डिस्ट्रिक्टनि थ्रुयै माने जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय, जाहाथे माने थालांनाय गामिफोरखौ थाबैनो बिथाङा BTC आव बा BTR आव सोसननो हायो आरो। बेखिनियानो। थेंक इउ ना।